ओंख्रि बै गाखोनाया आदाराव गाखोनाया नैबे सोरबा जदोंआलै बे दाउजोनि र'ज'जोब होबायदां गासिबो दाउलाया एसे लेट जायो जो बांसिनखा दाउआ बेवहाय थिखोन रायग्रो सलायनो नागिरो माथो नैबेरा गोजौआव थिखोना नायला बारा दोखो हरैना जा हेपि आरो बिसोर दा थायो गिदिरथार बेबो नैबे गिदिरथार आयै आयै खुसि जादोंलै नैबे नैबे गोसोमा गिदिरथारसै गाखोनाया नैबे खारेन्ट गलाव फोनांबाय दां मा बोरदोंसोनदां बियो बिरखेदेखायदा मोदोम बोखोनानै नांगौ सलायथायाबो गेलेदोंसो ओरैनो सोरामालाय मोदोम रादों खबलां आदार जादोंलै दिनै सिरिनो बेनो दहाय सलायग्रोग्राया बेनो दाउदुला बाथाफोर बायदि दिनै गैया खबलाङा सिरिनो मा एफा खुसि बिसोर दिनै उन्दुनाया उन्दुदों जानाया जादों बन खाना होबावनांगौसो बेवहाय मोनसे बेखौनो एग्लुं फैलायबाय उन्दुनायाव हनै खावब्लाङा बेयाव आलदा खावलांबाव Coba,